थ' लोगोफोर आइमोना मोनफैबायानो आरोना ओमफ्राय दा लामायाव थांनो ओंखारदों आङो लायनो थाखाय ना फैबायसोथाय ओइनै मोनफैबायानो आंना एसे सिखारनाया लेट जाबाय आरोना ओमफ्राय नै मैथायाबो दासो नांदेयो हो फैदो थ' हेल' गाइस गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय मादारमोना अलरेडि मोनफैखाबाय आरोना लायला इसोरखै ओइ नै इसोरखौ नुदोंमोन ना बेनो नुफैबाय मोनजासिगोन मेथाइ मेथाइ लाबाखै होनबा मा खानाया इदि जायोलै फाग्लिथां माथो राननालाय खुला नायनोसै मा मा लाबोदो अ जेकेटखौ माने एख' इदिनो एखे लाबोबाय माने गस्ला सुइटारखौ लाना फैदो आरोना एकदमबारे गाजाखा पुमा लिरनाय दङ 1948नि माने ना गाजाखा माने फिसा जागोन आं आरो इदि स्टिकार थानाय गस्ला गाना ना रानियानो गाननांसिगोन आरो इखौ नै पानिपुरि गोथांखौ सोर सोर नुफेराखै आरोना सोर सोर दिनैसिम माने साविखौ नुवाखै नै बेनो आरो पानिपुरिया इदि जायो माने दाब्ला दाब्ला ओमफ्राय जेब्ला सावगोन अब्लासो गुवार माबा लुद्रु लुद्रु जागोन माने इयो बल बायदि ओमफ्राय मेथाइ आनारस आंनो सुइटार लाबोनाया नाय ओमफ्राय टपिया इदि जाखायो आरोना एकदमबारे जि फिसाखा मानोना गस्लायानो टपियानो थोन थोनथार जाखादों माने ना खर'आव माने हाबजायाखै माने मा गाजा नै एकदमबारे जाखायानो माने ना फिदानो मेलायाव गेलेबाय थायोना बाबाया मा खालामगोन बेफोरखौलाय मग देलायग्रा दोनग्रा बा मैथानि दख'ना लाबोनानै नै मा फालि लाबोना होदो इ गस्ला बिहामजोनो मालाय नैबे दख'ना जोंख्लाबलायदों माथो दख'ना लाबोना होलायलायदोलै आंथ' सुइटार लाबोनाया जादियानो मा बुस्थु बर'य गट्टा बेखौ जानांसिगोन दानाबा नै केक लाबोदोंमोन नालाय इ केकखौ मोनसे जानानै लानोसै आरोना जानानै आं माइरं लायनो थांनांसिगोन माने नै लोगोफोर बस्थाखौ लाबाय आरोना कन्ट्रलाव थांसै माइरंखौ लानानै फैनोसै आरोना टाइमा दाबो खिन्थु 6:30ल'सो जादों आरोना इसानाव आयं लानाव साइकेलखौ लानोसै साइकेलखौ लानानै थांनांसिगोन माबा बाइक थाबाथाय बाइकजों थांगौमोन दा बाइकआ गैया नालाय बिसोरनिफ्राय साइकेलखौ लानानै थांनांसिगोन आरो साइकेल इज रेडि दानाबा थांबाय थानोसै आरोना माइरं लायनो गेटआ बन्दसो माथो एकदम लामाफ्रा सिल सिल जाबाय आरोना लोगोफोर आरो लोगोसे गासैनिसिमबो हेपि निउ इयार बयबो आसा खालामो रंजागोन होननानै आरोना लामाया बेफोरबायदि जाबासो माने नेसनेल हाइवे होनजायो आरोना आवगोलथ' माबोरै नुखादोंमोन खोमा इमान गाजा बायला जिलामोन आरोना लामाफ्रा अबस्थायानो गैयामोन माने दिनैथ' बयबो पार्टि जाखागोन खोमा आंना आसा गैया जानो मोनगोन ना मोना आरोना ओमफ्राय आं बुंदोंमोन ना लोगोफोर फादारा फैगोन होननानै फादारा फैदो आरोना मादारजों आरो सिस्टारजों फैबाय सिस्टारा हामबाय नालाय मुलि जानानै बेनि थाखायनो फैबाय माने आरो सोरबाफोर गोसो सिङाव सोरखौबा बुंनो सानदोंबाथाय सोरखौबा मोजां मुंखौ मोनादोंबाथाय बुंना लाबानो जाबाय दिनैथ' जाय सोर गोसो थोलायो बुंना लाबानो जाहैबाय गोदान गार्लफ्रेन्ड गोदान बयफ्रेन्ड पटायदो आरामनो नै मोनबाय आरोना लोगोफोर इथिंनो हाबलांनांसिगोन साइकेलनिफ्राय ओंखारनोसै नै इयानो होयो आरो माइरंखौ स' नै दा आं माइरंखौ लानानै फैबाय आरोना ओमफ्राय दा थांगासिनो एकदमबारे आथिंजोंसो नै गाबथासो थांगासिनो माने सालायनो हायाखै आं उनथिं लाबाथाय सालायनो हागौमोन खोमा स' नै फाइनालि माइरंखौ लाबोबाय आरोना बोख्लायनो हायावनो गारना दोनबाय आरो नै आरो इदि नोंसोरनि बाजैया मा संगासिनो नै फिथा मोनजालायसिगोन माथो दुस जानो थावनि फिथा जानो नै आंबो जानोसै खावसे होनबा सिनिनिमोन नालाय आंना फिनाय जाबाय आथा जाबायलै
Nalai. Taman ini logofor black tea लोंना लानोसै आरोना सोलोंनाय ओमफ्राय आख्लायग्रोनांगोन ओमफ्राय दा लोगोफोर गासिबो खामानिया जोबखांजोब्बाय नालाय ओमफ्राय माने गाबोनथ' 2023 नालाय ना दिनै वेटिं नाइट जाहैबाय हरखौ नेनाय माने ना पार्टि जानायनि ओमफ्राय बेनिखायनो जों दा गाबोनथ' 1 जानुवारि नालाय ओंखायनो दिनै माने मोननैसो स्टेटास भिडिअ बानायनो थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना मोजां मोनगोन खोमा स्टेटास भिडिअ फार्स्ट टाइम बानायनो थांदों आरोना ओमफ्राय नायदो रिल्स भिडिअ रिल्स मिन्स आं रिल्सथ' मोजां मोना बेखौ रिल्स होनथाव जाया माने वाट्सएप स्टेटास आरोना दा मैथाया ओंखारगासिनो आरोना एकदमबारे देलायगासिनो ओमफ्राय आंना गस्लाया बेनो जागोन आरोना मानो होनोबाथाय मबाइलाव जिमान जिला जिथाबाबो फै नोंबो स्टेटास बानायनो थांबा रिल्स दा फै नों रिल्स बानायखायो माथो जनाय लोगोफोर ट्रेन दलङा मोनफैबाय आरोना नाथाय जोंनि लकेसना गुफुर गुफुर नुदों ना बे जागोन थांनो थाबायना दा लागोन ना फै ओइथिंसो माने ना लकेसना ओइखिनावसो लागोन माने ओमफ्राय दा जों मोनफैबाय ओमफ्राय जों दा ओइथिं थांनांसिगोन ओइथिं ओरै फार्स्ट टाइम रिल्स भिडिअ बानायनो नायदों आरोना एक्टिंखौथ' बारा रोङा होमबाबो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना एसे मिनिनो कमेन्टफोर हरबानो जाबाय जों ओंखारनांसिगोन आरो दानाबा लासै लासै थाबाय फै लासै लासै थाबाय दे बारा गोसो थाबायाबो जायो ओइथिं ओंखार नोङो मैथाया जों ओइथिं ओंखारनोसै स' फाइनालि नै लकेसन मोनफैबाय आरोना नैबे जागोन जोंनि केमेरा मेन आरोना बेनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हायोबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन माने एक्ट्रेसा जोंना थाबायनो हायाखै हा बेनो जागोन आरोना जोंना लकेसना बेखिनियावनो बानायनोसै बेनि लकेसना बेनो आरोना मोजां नायना लाबानो जाबाय बेनो बानायगोन जोङो स्टेटास भिडिअ बा आयना सायना लाबलायदों मानोना रिल्स भिडिअ बानायनो थाखाय मेथाइया मा खिमोन लाबायखो मा लाबदो गालाबोआखैथ' आंथ' गालाबाखै गालाबो माथो सेन्देलबो गैया दोनना लाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंना स्टेन्ड गैया नालाय आदै सु नै बेनो आरोना जोंना स्टेन्डआ बेनो आरो माने नै केमेरामेना या माने बिदि दोननानै माने बिथिं लासिगोन आरोना नैयो मैथा स' फाइनेलि जोंना सुदा जोबखांबाय रिल्सआ आंना जोब्बाय आरोना ओमफ्राय दानाबा नोंसोरनि बाजिनिया दंबावो इनिखौ लानोसै इनिखौ लानानै थांनांसिगोन आरोना मोनाबायबो नै साना हाबथारसिगोन आरोना आर इउ हेपि खुसि जादों दा एक्ट्रेस बायदि मोनदोंबा हा मोनदोंना मोनाखै ओमफ्राय माला हेगारगोन नोङो रिल्सखौ गैया रायलायलायो मेकआपा लायनो गाज्रि जाबायमोन ना आंखौ ओंखारफिनसिगोन आरो मानसिया बाल डिएसएलआराबो ब्लार जाबाय थायो डिएसएलआर नङालै लोगोफोरजोंसो होनदां डिएसएलआर नङा मबाइलजों बानायो आरोना एकदमबारे बायला जिला मबाइल लोगोफोर आं मा मबाइलजों भिडिअ बानायगासिनो आं हिन्थिनो आरोना नोंथांमोननो नै बे मबाइलजों भिडिअ बानायगासिनो आरोना दा सेमसां बे मबाइलजों भिडिअ बानायगासिनो दा माबोरै लकेसना मानो गाज्रि खोन्थालाय लोगोफोर इमान मोजां नुदों नै लकेसनखौ बे लकेसनाव कमप्लिट जालायबाय आरो एबार ट्रेन दलङाव थांसै आरोना ओइ नै नुदोंना दालां बे दालाङावनो थांसै आरो लास्ट पार्ट दंबावो आरोना आसरित आं दिनैसो मिथिबाय रिल्स बानायनोबो एफा खस्थ' जायोना जेसेबां ब्लग भिडिअआ सिम्पोल ना बेनि बांसिन हार्ड माने सर्ट भिडिअआमोन ना रिल्सआ केमेरामेना लाजिदो कसम फैलायबाय दैया गथेरद्राय नालाय दैखौ गुदुं बानायनांसिगोन दानाबा जोंना एक्ट्रेसा जोंना डाइरेक्टरा केमेरामेना डाइरेक्टर आंसो ना केमेरामेनल'सो इयो दे भिडिअ बानायखांबाय एकदमबारे 1K खालामना होगासिनो होना बुंगासिनो माने दहायनिफ्राय सासे आरो बोरै नैथिंसो गाखोहैबाय आरोना दानाबा ट्रेनालियाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय न'आव थांनो थाखायथ' ओंखारखाबाय नालाय बे सासेया बोरै सासे एकदमबारे सेन्देल गोजौ गाननानै थाबायनाया थाबायगासिनो माने लासै लासै थाबायदो बोरैबा गोलैबाथाय हा बैजेब नङा दानाबा लास्ट सुट बानायनोसै एबारनो सुटआ लास्ट जागोन आरोना फंबायजों आरो हिन्जावजों माने रिल्स आरो इसोरना माने स्ल' मोसन थाबायनाय माने ना स्ल' मोसन थाबायनाय बानायगोन आरो बेनो लास्ट जासिगोन आरो खथि मोनबाय नै थाक बिल्डिं न'आव गाखोनाय बायदि मोनलायदों माने ना साना बाबथारसिगोन बारा गोबाव गैला नै थाबायनाल' फैलै माखौ लाजिदों थाबायनाल' फै
जोंना सुदा जोबखांबाय आरोना ओमफ्राय दानबा न'आव थांबाय थानोसै गासिबो सुदा जोब्बाय इनि स्ल' मोसनाबो जोब्बाय बिबाजैजों ओमफ्राय आंनि दा आरो नोंसोरनि बादिनाबो जोब्बाय सुदा ओमफ्राय आरो नोंस्रा बादिनि हारसिंनाबो जोब्बाय गासैबो रिल्स सुदा जोब्बाय टटेल नांबाय माबा 4 घन्टासो नांबाय आरोना जोङो माबायाव फैदोंमोन 12टासोआव फैदोंमोन दा 4टा 44आनो जालायलांबाय आरोना 4 घन्टासोआनो जाखाबाय आरो रिल्सआव इमान गोबाव लाबाय आरोना मानो होनबाथाय फिसा फिसा क्लिप लानांगोन नालाय एसे गोबाव जादों माने ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायबाय थाला खोमा आरोना लोगोफोर बेसिमावनो दोनथ'नोसै खोमा नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय